Good evening लोगोफोर दिनै मा होनो ओंखाम एवनाय दायित्व गोलैदो फिसालाया दिनै ओंखाम एवनायसो जायोनो दा बेखायनो एवनो लानोसै गोसो गैयाबाबो एवनांसिगोन आरो फिसालाया जाखालिनो होनखाना दोननाय दिनैयो ओंखाम एवनाय जागोन होननानै ओंखाम एवनाय खालि एवनायनि दायित्वआ आंनाव गोलैयो दानि हिन्जावा माबा माबि रेडि खालामगासिनो मा रेडि जाखो एसे देखायनानै र' ओंखामखौ संखांबाय माइरंआबो स्पेसियेल नै गोलाव गोलावा माबायाव सना सक्ति माइरंजों मोनफानायमोन आधा केजिनि पेकेटनै बेनिफ्राय नैबेयो दा आधा केजिनिल' संनायसेल' दा नै बेदरखौ रुना लाबाय हारा गैयिखौ लाबोखादोंमोन दिनैयो फिसा खालामगासिनो हिन्जावा ओमफ्राय दा पियास हाबावनांगौ दङ पियासखौ दरब्रैसो दिनै बेलेग दिना एवबाथाय केपसिकाम होयोमोन दिनै गैया ओंखायनो पियासखौनो एसे बुरजा होदो दे मेडाम बुरजा होदो ओमफ्राय दा एवनोसै बेनिफ्राय दाना किटसेना नै बिदि देखायनानै किटसेनखौ किटसेना बिदि दा एवनायनि थाखाय आं पियास गारखांबाथाय लाहार फाहार खालामसिगोन जागायनायखौ एसे देखायग्रोबाय ओंखामखौबो बिदि माइरंफोरा बारा एसे खस्थ' स्राव जाखायोना बारा सिथाबला जायो एवनायाव मोजां जायो ओंखायनो मा होनो पियास गारखांबाय दा नै बेयाव एवसिगोन मा होनो Gantaton. Jaga tekan lagi dong. Tuyo. Ekyo. Parah tadi sih. Gusuh sih. Ini sepeda apa sih na? Sayang mana? Bebe bedor kesi ukramnya lasin be mosla lasin kan sandemun mosla kepan kan ada saya apa misalnya kita tahu sabar. गेजेर हिन्जावाबो निजे संनायखौ जानो बायोनो बेखायनो गोसो गैयाबो माब्लाबा एवना होनो गोनां जायो नोंसोरबो बायो नामा एसे टावार कमेन्टफोराव थाव लायनांसिगौ ना जोंहा गैला नामा ओमफ्राय बारा होना गोबांसो थाव लानो लुबैदों थाव जायै नुवाखै बोरै जाखो उदैया बांद्राय थाव जानाय उनावहाय बोरै जादों बेदराव आं दिनै बेलेग संजोबदोंमोन मस्लाफोरखौ फोनखांना लानखादोंमोन फार्स्टआवनो दसे गुदुं जानोसै जानो होदो थांसै दावदै होनोबा दावदैबो थावनि दामफोराबो ओरैबायदि जाबाय माबाया अनुपमा लिटाराव 195 बेनिफ्राय बिदिनो कस्टुरफोराथ' 200नि सायाव जाखाबाय नैबेयो बिशालनिफ्राय लायो 170 ना 170 ना 171 मोनो आरो ना बिशालनिफ्राय नैबे बथलनिखौ आं आगोलाव गरेस्वराव थाबाथाय गरेस्वरनिफ्राय फेरेदनाय लाबोमोन 100 माबायावनो मोनोमोन 40आवनो मोनोमोन दाथ' बेयावबो 70-80 जाबाय नालाय थांथारनाय जायाखै नालाय आं लाबथारनाय जायाखैना बेनिखायनो मिथिया नै बेदरखौ एसे थावआव गोथाव मा होनो एवफ्रामना लानोसै एवनाय मोनजानाय बायदि संख्रि बानलुफोरखौ संख्रि बिदिनो हालदै मस्लिफोरखौ होखाजोबना लासिगोन एवनो बे सारायाव दिनैसो फार्स्ट टाइम एवहांदों ओंखामखौ फ्राइड राइसखौ माने दिनैसो फार्स्ट टाइम सारायखौ लाबोनाया बारा गोबाव जायाखै बेसे लादोंमोन लायो 1700 नामामोन 1700 लादोंमोन केन्टिनाव बाहेरायाव बायबा 2500 लानो हागौ आर्मि केन्टिनाव बायना लायदोंमोन रंगियानि एसे बुरजासो जादों ना माथो आंना संख्रि होनायफोरा एसे बुरजा जाद्रायनाय जादों
야, 내 거. 카메라는 있고. लोगोसेनो मस्लाफोरखौ होनोसै इमानथाय 전지. गुरु हाइग्रायालाय 감나 타바이. 아주 그런 날에 맞아. मस्ला होनोसै 요 사람 안에 이렇게. 그냥 어라는데 레라라이데 킬리야 동어대 용가스가. 응? 다시고도. 인생 소스 그러나니? 그만 바라나 레앙만 넣네. 사랑이야 소스를 시켰구나 일단 소야 소스를 이렇게 머슬라 약간 여기 소스를 넣어요 माबायदियावो मानसिफोरा एसे रोंगौबाथाय बयबो एसे कमेन्टफोराव खोन्थाहरदो आंना जायाखै जानो हागौ स्टेपफोरा 캡시 사과만 넣어. 자기도 소야 소스를 소유도랑 많은 이거랑 하는 거야 비스킷. 시작하네. 오늘은 이거 찌개거든 이마 레드 칠리 파우더. una mosla namanya 너무 쓰나? 응. 이건 이제 이마 지라 파우더 보동. 좋아, 지라 파우더 그. ini kan mosla apa mana? Apa mosla ya? 블랙 페퍼. Itu tenang terus. 알로 건데. Nah, ada barang mosla di dalam. 치킨 모살라 하나. Nah, itu kan lo kan. ini dong. Tapi deh, tuh selalu kada itu. Barang mosla mosla apa? Ini dong. Enggak. 치킨. Aku sudah tim ya. 이진 dong. 이진 dong kaya nih. Nah, 이진 타건 이유. 이거 뭐 bakun 위나? baklay요. expiry date 위나. 이 매기 모살라. 사팔. Pila. Siranan ko. Nah, kan ada. Udah na pias ke dengan saya. Iya, rantan juga. Pias ke dengan di sana saya baik. Biasa dan para sama ke. 살라드 बनाइ니. Mau salat. 토마토 좀 먹어야 Nggak pias lawan salat barangnya na. 상화 꼼들라 원신 모르겠어. kalau kamu sama sari apa sih yo insyo jalan pada patah muncul lagi ya kan saya juga ada masalah kok ya tukang dutiar sudah muslah berat kamu kok mau diujar dulu Tanya itu dari mana biasa pun bayi barang kamu kena banyak gelau-gelau ni. Ini mana nih? Roro, enggak masih tahu di sini roro. Dia pada dat naik ya. Sudah ini langsung lah. Sini stop deh, sini itu sini.
बिरियानि जाबाय ना ट्राइ सोना बिरियानि सोलिदोंमोन दा बिरियानि माबायदि जादों रा बाबानि ओंखाम एवनाया माबायदि जादों मा मिथियालै गोथाव जादोंना जायाखै Lapang itu namanya apa? Nalai. Ini semua jangan dulu. Ini lah porsi yang. Ini lama kok. Bentar lagi. Goथाव जादों ना निजि एवनायलाय फिसाला जाबायलै बिफानि एवनायखौ दे जाबाय थादो होमबालाय Bye bye. हा Bye bye. जानाय